फिन आरोबाव मैदेरनि उदखार क'क्राझारनि पटबजरायाव हरखाब हाग्रानि मैदेरा उदखार खालामफैदों। पटबजरानि दलंजरा बेटबारि गामियाव हाबफैनानै मैदेरनि उदखारा सुबुंफोरखौ गिखांहोनाय खालामदों। पटबजरा मुखुमानि सिङाव थानाय दलंजरा बेटबारि गामियाव थांनाय मोनानि 4 रिंगासो समाव मैदेरा फैनानै गोबां न'-बांफोरखौ सिफायदों आरो थेर-बेथेर खालामदों। सुबुंफ्रा दुखु गोनाङै फोरमायदों मैदेरा गोबां लाइ-लथरफोरजों लोगोसे माइ-माइरंफोरखौबो जालांजोबदों। मख'नो गोनांदि हाग्रानि मैदेरा आर्नेस्ट माराग, समित माराग, रायसन माराग, निरनि माराग, जिन्दा सांमा आरो जनेन सांमामोननि न'-बांफोरखौ सिलिंखार खालामदों। सुबुंफ्रा फोरमायबावदों हाग्रा बिफाननि रैखाथि होग्राफ्रा थि समाव सौफैनो हायैनि जाहोनाव मैदेरा गोसो बायदियै न'-बांफोरखौ बेराय-बेराय सिफायजोबदों। नाथाय मोनसे सोमोनांथाव बाथ्रादि आर्नेस्ट सांमा मुंनि सासे सुबुङा गावनि बाख्रियाव मैदेरा माइ जानो नागिरनाय समावनो दुब-दुना सावनानै आफा गणेश होनना बायजोआव हरनाय माइरंखौ मैदेरा जानानै दलरै ओंखारलाङो। गुबुन फारसेथिं दलंजरा गामिनि साखाथियावनो बंसिजरा फादनै गामिनि हायथाराम ब्रह्मनि 8 बिगा थालिर बागानखौ मैदेरा खहा खालामलांदों। बेनि फारसे बिटिआर सरकारखौ थाबैनो अनसुंथाइ होफैनो थाखाय दुखुथिया रायजो राजाफ्रा खावलायहरदों। दा आङो बे थालिर बागानखौ जोबोद बुरजा फैसा रां दाहार लानानै आं खालामदोंमोन। दा दिनै बेयाव हाग्रानि मैदेरा फैनानै आंनाव गिलु-बालु खहा खालामलांबाय। दा आङो गिलु-बालु खहा जाबाय। बे रांखौ आं मा खालामनानै बोखांफिननो हाबावगोन। दा बेखौनो आङो दा नोंथांमोननि चेनेलाव आं बेखौनो बुंनानै हरनाय जाहैबाय। दा माबाफोर सरखारनिफ्राय अनसुंथाइ मोनोबा मोजां जागौमोन आं बेखौनो आसा खालामो आरो। बेसेबांसो बिगा जागोन बे थालिरा? आं थालिर बागानखौ आं 8 बिगा खालामदोंमोन। 8 बिगायाव दा बिसोरो खमबाबो बिदिनो 200-250 था बिदांखौ नस्थ' खालामलांबाय आरो। दा बेनोसै आरो। माबैसे बायदि फैदों मैदेरा? फैनाया जानायखौ हाबनायखौ नायोबाथ' लाइन मोननै जादों। माने दागखौ मोननै नुयो, मानै आरोखि। ओरै माबानिफ्राय साहानिफ्राय हाबनानै ओरै खोलाहा थंब्लेट जालांदों। खोलाहा जालांनानै ओरै गामियाव हाबनानै आरो न' बां सिफायहैबावदों आरो। नैबे थालिर बायनायखौ फरेस्ट डिपार्टमेन्टनिफ्राय नायनो फैदों नामा? फैयाखै, खुनु जायगानिफ्राय नायनो फैयाखै। माने खबरबो हरनाय जायाखै नालाय। दा आं दिनै नोंथांमोननि चेनेलनि माबानानै खबर मोननानै दा आं दिनै बेखौनो बुंफोरनानै खोन्थानाय जाहैबाय सरखारनिफ्राय माबाफोर अनसुंथाइ मोनो खोमा होननानै। आंनि नामा रिजिना सांमा, बेटबारि। मा जाया नोंनि न'खरावहाय मैदेरा? आंनि न'खराव दिनै हरनि 9 बाजियाव मैदेरा माथाम फैनानै न'खौ सिलिंखार खालामफैजोब्बाय। आंहा गोरिब मानसि, आंहा दिनै सरखारनाव एसे आर'ज गाबो एसेसो मोनो खोमा होननानै। खोथियाखौबो गाग्लिना गालांजोब्बाय, न'खौबो गय दंफां गासिबो आंनि सम्पतिखौ सिलिंखार खालामनानै गालांजोब्बाय। मा खथि खालामखो नोंनियाव? माइ जालांबाय, ओमफ्राय खोथिया गाग्लिना गालांबाय, ओमफ्राय न' गासिना गालांजोब्बाय, गय दंफां सिफायना गालांबाय। आङो सरखारनाव आर'ज गाबो एसेसो क्षतिपुरनखौ हरो खोमा होननानै। बेखायनो आङो बे माबाखौ खोन्थाहरनाय जाबाय। जालांजोबदों, बिनिफ्राय न' सिफायनानै माइखौ जालांदों। माथाममोन। खयथासोआव फैया? मैया 4 बाजियाव। 4 बाजियाव? औ, नायफैयाखै, रावबो नायफैयाखै। मा बुंगोन? फैनो होनदोंमोन, गैया, फैयाखै। मा बुंगोन बे समाव सरखारखौ? एसे एनै जोंनो एसे एनै माइखौथ' जाजोब्बायना, माइ जाजोबनानै एसेसो क्षतिपुरन होबा हामगौमोन आरो। बेसेबांथो माइ जालाङा? बिदिनो एसे बुरजानो जालांदों, जालांनाया 6-7 मनसो बिदिनो जालांदों आरोखि। मानसिखौ माबा खालामदों नामा? जेबो खालायाखै, खालायनायालाय। माबा आं निरनि माराग, ओमफ्राय दाखालि 4टायाव फैनानै मैदेरा माइ जालांदों, बाख्रि सिफायलांदों, दंफांफ्राबो बायजोब्बाय जोंना। ओमफ्राय मानसिफोरनिखौबो माबालांदों, न' सिफायलांदों। न'4 दं जोंनाव दाखालि सिफायलांनाया। बै जिन्दामोननिखौबो सिफायलांदों, ओमफ्राय बै सिरिनि मोननिखौबो, ओमफ्राय बै गेन्द्रि मोननिखौबो सिफायलांदों।
मैदेरा माबैसेमोन माथामनो मैदेरा जोंथ' ओंखाराखै गिनानै न' सिंनिफ्रायनो मानसिखौ माबा खालामदों नामा जेबो खालामलाङाखै खालामलांनाया नैबे बेलायावहाय नोंथांनि न' बां बायनायफोरखौहाय फरेस्ट डिपार्टमेन्टनिफ्राय नायनो फैदों नामा फैयाखै फैयाखैना मा खावलायहरगोन बे समाव जों माबा सरखारनिफ्राय एसे लुबैदोंमोन आरो क्षतिपुरन नामा औ क्षतिपुरन मा गामि बियो दलंजरा बेटबारि औ थाखो जिसेयाव मुं थिसननो हांखुर जानाय फरायसाफोरनि थाखाय मोनसे गोनां फोसावथाय रौता नर्थ इस्ट पाब्लिक फरायसालिया नोंथांमोननो मोनसे गोजोनथाव खौरां लाबोदों CBSE जों गनायथि मोननाय रौतानि मुंदांखा नर्थ इस्ट पाब्लिक स्कुलाव दायो थाखो जिसेनि मुं थिसननाया सोलिगासिनो साइन्स आरो आर्ट्स मोन्नैबो स्ट्रिमनि थाखाय रौतानि नर्थ इस्ट पाब्लिक स्कुलाव मुं थिसननाया सोलिगासिनो बे फरायसालियाव थाखोनि फराफारि आयदा फोरोंथाइजों लोगोसेयैनो JEE NEET CUET इन्जिनियारिं मेडिकेल एन्ट्रेन्स आनजादनि थाखाय उफ्रा फोरोंथाइबो होनाय जायो बे फरायसालियाव बिजाब बाख्रि फरायसाफोरनि थाखाय हस्टेल आरो गेलेनाय मोसानाय बायदि बायदि केरिकुलार एक्टिभिटिसनि सुबिदा दं गोसो गुदुं फरायसाफोरा दिनैनो दानो नैबे मबाइल नम्बर 8638605769 नङाब्ला 9435184298 आव थोंजों सलाद लानो हागोन